खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 मार्च समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। गाज्रि जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ, गोबां खस्थ' मोनगोन। बृष राशि। गावनि फारसे साननायाव देबोर नांगोन, गोथों लामा सायख'नायाव आन्दायनांनो हागौ। मिथुन राशि। गोसोनि गोथार साननायजों आवगायलांनो हागोन, मोजां हाबा मावफुंना लानो हागोन। कर्क राशि। नंखाय दायनि थाखाय गाज्रि मुं सुजानो हागौ, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। सिंह राशि। रांखावरि आरजिना लानो मोजां सान, बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन। कन्या राशि। आंगोजों गिदिर दावराव-दावसि सोमजिनो हागौ, सोमोन्दो नागारलायनो हागौ। तुला राशि। नोंथांनि नाजाथाबनायनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन, बयनिबो सनमान मोनगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा सोरनिबा अनसायनाय मोननो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन। धनु राशि। गोसोनि साननाय हनाया जाफुंनाय नङा, खामानि मावनो गोसो बायगोन। मकर राशि। गोजान जायगायाव उदाङै दावबायहैनो खाबु मोनगोन, रंजा बाजायै सान बारहोनो हागोन। कुम्भ राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान जागोन, नखरनि जेंनाया जोबस्रांगोन। मीन राशि। मोननो थाङै मुवाखौ मोननो हास्थायगोन, साननाया आद्रा जानानै थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।